जोंनि आर्मि चिफ एम बाथाखौ लाखिफिननायनि खारना जाहैबाय पलिटिकेल इश्यूस थाखागोन बियो जेब्ला इनायनि बेला मोनबाय बाथा गलांसिगोन अब्लासो मानोथो होफैबावनांगौ जाखो बेथ' इनजास्टिस ना टटेलि जोंनि बर'फ्रा जानाखि दावहा नांबोबाय माबा मोनसे मोननो थाखाय दा गासिबो सिस्टेमाव फैजोब्बाय दा सोरखौबा दोननाय सोरखौबा बखनाय बेथ' जानो नाङाना जोंनि एम बाथा बिनिखौ थारमाने आरो बे बेल मोनाखिसैलाय बेखौ लाखिबावलायबाय गोदान केसाव बिनि केसा जाहैबाय 2021नि गसाइगावनि केस जानाय होननानै बिसोर बुंदों बे मानसिया बेयाव इनभल्भमेन्टआनो गैया दा बेखौ गोदानै पुलिसफ्रा कनस्पिरेसि खालामनानैहाय बेखौ सोबावनाय जादों आरोखि दहाय आं खोन्थाखानोसै जानाखि दिनैनि जानाखि जोंनि आर्मि चिफ एम बाथाखौ लाखिफिननायनि खारना जाहैबाय पलिटिकेल इश्यूस थाखागोन बियो 100% बेखौ जों टारगेट खालामना लाबाय बेखायनो जोङो गभर्नमेन्टजोंहाय जों नन कपारेसन खालामनो थागोन आरोखि जेब्लानासिम जों बेल मोना आरो दिनैनि बाथाखौहाय जुदि बेलाव हगाराखै मोनसे केसाव गोदान केसाव सोफिनजादों न'खरनि मानसिखौ थांनानै फुस्लायनानै साइन जर-जबस्ति साइन होनानैसो दिनैहाय आदा बाथाखौहाय थारमाने जोंनि आर्मि चिफखौहाय सोफिननाय जादों आरोखि जेलाव बेखौ रायजो राजाफोरनो आं डाइरेक्ट सिद्दा आं फोरमायहरो लायग्राया जाहैबाय एडिशनेल एसपि आजिया गलिनुर क्राइमनि बियो बेनि दैदेननायावहाय आदा बाथाखौ एरेस्ट खालामदों आरोखि लेखायाव देखायनाय मथेबा एडिशनेल एसपि क्राइमनि आरोखि बे क'क्राझारा बेखायनो जों बिराद दुखु मोनदों एनएलएबि जानानैहाय जाहाथे बेबायदि केसाव बिदि बार फासि जानायखौ जों बायो आरो बिदि दाखालामथों आरो सोरबा जुदि बेहाय जुदि बिहाइन्ड द स्क्रिनाव जुदि दंबा खिन्थु बेखौ जों कमप्रमाइस खालामनाय नङा आरोखि बेनो आरोखि जोंनि दिनैहाय जानाखि एनआइएआव ट्रायल दङ मा होनो पिटिसन होदों बेल पिटिसन होदों 36 जनावहाय थारमाने 33 जना मोननो हागौ मानो होनबा सासे लाइफ सेन्टेन्स दङ बे मोनथ'नाय एसे देरि जागोन बेयाव मोनगोन बे बेल अब्लाबो मानसिया गनाय नङा आरोखि बेला गासैबो मोनजोबगोन सोरबाया गनाय नङा आरोखि दा सोरनिबा माने एक्सट्रा केस गोनांफ्रा फिसा फिसौ थाबावदोंबा आरोखि बहाबाबो जुदि गासैनिबो कर्टआव जुदि क्लियारेन्स मोनजोबबायबा गलांगोन आरोखि बेला खिन्थु एनआइनिफ्राय उदां जासिगोन आरोखि गगोन आरोखि दिनैनि समाव बाथायाबो गनो गोनां बाथ्रामोन बाथाया दिनैनि समाव गनो गोनांमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाहैबायना गोदान मैयासो एडिशनेल एसपिआ कर्टआव फैनानैहाय बाथाखौ बेल होना होनदों बेखौ जोंनि कर्टनि मानसिया खोन्थादों आरो लोगोसे दहाय फुङाव फैबावबाय जर-जबस्ति न'नि फंबायखौ साइन लाबावबाय जास्टनो खोन्थाहैबाय जास्टनो बुंजाबाय ग्राउन्ड रिपर्टआ मोजां लाबो मानो जानला लाबोलानाय मानो बिदि होफैलाबायदों होनजाबाय थांफिनबाय दाना साइन होआखिसै न'खरनि मानसिया जर-जबस्ति बिदि होगोन बिदि केस लागायगोन होननानै दा जर-जबस्ति ब्लेक माबा होनबाय इमसनेल ब्लेकमेल खालामनानैहाय दा होना होबाय दा माबाखौ मा होनोमोनलायो केसखौ दा उफाय गैया जोंबोथ' माबाबाय थानाया जुदि केसा जुदि जाबसिनबावोबा नोंथांमोना मिथियाखैमोन नामा जे बाथानि सायाव बेबायदि केस जाबसिनो बेबायदि केसा अलरेडि सिगांहाय 6 जन एरेस्ट खालामदोंमोन बे केसाव ओमफ्राय बे केसाव एरेस्ट खालामखांनानै बिसोर गासैबो बेलाव दङ बे जुदि 2 बोसोर जाबाय जेलाव थानाया बे केसखौ मानो होआखै सिगां मानो इनभेस्टिगेसन खालामाखै जेब्ला इनायनि बेला मोनबाय बाथा गलांसिगोन अब्लासो मानोथो होफैबावनांगौ जाखो बेथ' इनजास्टिस ना टटेलि बर'नि एगेन्स्ट थांबाय आरोखि बियो आरो जायनाखि बिनि बिहाइन्ड द स्क्रिन दंना है गवालै सिद्दालै बियो नोंथांमोना सेटिसफाइड गैया बोरै जानांगौ जाखो नोंनि मानसिया जुदि जेलाव थायोबा नों बोरै सेटिसफाइड मोनगोन नामा रायजो राजाफ्रा बुंगोन सेटिसफेक्सन जानाय नङा होननानै मा बुंनो लुगैयो बिटिआर सरकार आंथ' सरकारखौ गासैबो खावलायो आं बिटिआरखौल' खावलायो आं आसाम गभर्नमेन्टखौ खावलायो इन्डियान गभर्नमेन्टखौ खावलायो बिटिआर सरकारखौ गासैबो खावलायो जोंनि बर'फ्रा जानाखि दावहा नांबोबाय माबा मोनसे मोननो थाखाय दा गासिबो सिस्टेमाव फैजोब्बाय दा सोरखौबा दोननाय सोरखौबा बखनाय बेथ' जानो नाङाना आं गासैखौबो खावलायगोन आं पार्टिकुलार थोंजों सासेखौल' बुङा दायनिगिरिया गासिबो जायनाखि पावाराव दं बिसोरबो दायनिगिरि जागोन जुदि गवाबा जायनाखि पावार गैया नेक्स्टआव फैबा बिसोरबोथ' दायनिगिरि जागोन ओंखायनो जोंनि बर'फ्रा साफा रेसपन्सिबिलिटि दङ कि मानसिफ्रा गजोबनांगौ बेखौ सान सोरबा बिपिएफनो सोरबा इउपिपिएलनो सोरबा एपिपिनो सोरबा बिजेपिनो सोरबा कंग्रेस घन्टा बिदिजों सोलिया जाबाय